เดี๋ยวลูกขบจุนสินะลูกขบจุนเฉยก็ Nabi Maya Megong naik kasne. San baik itu. Hei, pas nanti kan. Kita deh. Ah, song terlihat ya. Terlihat. Tahu. Ada. Ini masih Megong. Ini tahu kan gila, Baba. मा होनो बेखौ बावलायनोहाय माबा होनोमोन बेखौ दाउला फेन्दा जोग्लावरि नोरसिं बिलाइ जोबोर गोथाव बेखौ खुसाजों नै बे फथला मैगं मा फथला बेलाय नै बे आरो सिंग्रि नै बे आरो थुलसिनि नै बे खुदुना जोबोर गोदै बेथ' नै बे आरो मा होनोमोनलाय जारि बिलाइ उसुमै नैबे मैसुं मोजां बेयो मैसुङा मोननै मोनथाम जात दं मैसुं फाग्लाबो दं मैसुं फाग्ला होनो बे मैसुं मोजां नै बे आरो मान्दे बबावबा मोनखोदोंसेल' मानिमुनिखौ होबाय बे मानिमुनि नै बे आरो दौस्रेम बेथ' जोबोर गोथाव एम्फौ लाथाजों बे आरो जोगोनार बिजौ बेथ' थान्दा भाजा जाबा नै बे आरो सिब्रु बायलायलायबाय बे आरो सजना बिलाइ नैबेथ' दुन्जा बे मस्ला गोथावखा नै बे आरो मैदुफुल बिलाइ गोखा नै बे आरो आजिनाय बिथराइ बे आरो बिबार आजिनाय बे आरो दिंखिया बेखौथ' दावदैजोंबो जायो नै बे आरो नास्राय खर' बेथ' आथा ओंखारखायो बेथ' गाइखेर ओंखारनायनि जाखायो बे आरो मैथा बांगाल नै बे आरो दाङा मैगं बेबोथ' थै गोनांनिसो नै बे आरो मैसुङा बे फाग्ला बेहा बेलेगलाय मैसुंबाबो बे आरो बुथुवा बेथ' भाजायाव गोथावखा नै बे आरो खांख्रिखला बिजौ बेखौथ' भाजा जायो फाथो मैगं बेबो लगायनांगौ बे आरो थास' गोसोम जोबोर गोथाव नाफामजों नै बे आरो खुंखा बेनो आसल बर'नि नामा खुंखा बे खुंखा मैगं बे आरो आदुमब्रा बेबोथ' जोबोर मोजां गाइखेर ओंखारो बे आरो लाफा बे बर'नि ओंख्रिखा नै बे आरो खुदुनाया बेहा बेलेग बेहा खुदुना फाग्ला बे खुदुना फाग्ला आरो बेथ' बे सफारि बिजौखा खिनायावबो मोजांखाथार नै बे साम लावथि मैगं बेखौबो मोनसेल' बासिबाय बे आरो थाइजौ फिथाइ बे आरो नारें फिथाइ दुलु दा नै बे आरो थास' आथिं बे थास' आथिं नाफामनि गोथावथार नै बे आरो बर'नि खुन्थाइ ओंख्रि बे ना गोरानजों बाथोन जायो जोबोर गोथावथ' बेखौ गैला दा बहाय बासिनाय गैला दां बहाय बासिनाय गैला बे थाइबें फिथाइ
बे आलु बे थालिर बे खान्थाल फिथाइ गासिबो लगायजोबनो गोनां जाहैयो बर'नि खुंखायाव। बेयाव दंबावो दंबावो नोङो बासिबा बासिनो हाला आं। बेथ' आरो बेसर मैगं जा गोथाव फाजा जाग्राखा। सायदो बेयावनो दंबावोमोनथ'। मैया लाबोनायावबो दंबावोमोन ना गांसेमानि सिनाय हानाय नंला मैगंखौ। नैबे आरो पटल बिलाइ जोबोर गोथाव बेबो फाजायाव। गैला नांगौ नांगौ बेखौलाय माने इमान बुरजा लखबनांगौ जाखो नोंलाय? फाजायावसो गोथाव बेफोरो फाजा जानायावसो। नै बे सिंख्रि बिजौ बियो सिंख्रि बिजौआ जि गोथावखा। दारि बेखौ होनो अन्थाइ बाजाब बेखौ बोरमा दारि अन्थाइनि बारजाब। नैबे गांगा थुफा फाइल्स बेमारावबो हामो बियो। आइस बेमाराव जा मोजांखा। दंमोनथ' बिन्दुनि बोन्दोंआलाय बोरो अबाव थाखो? मायावबा लाद्रा फाद्रा दोनजोबथारबाय। बे मैगंखौथ' माने एफा बुरजा लखबनांगौ जाखो नोङो? जाबा जुब्रा लायथार बुरजा सायदो नै सजना बिलाइआलाय खिथाखांबाय दा। आरो बिलाहि बिजौ फिथाइ गैया नालाय बिजौखौनो होनांसिगोन। आंनि लाइ बे आरो लाइ मैगं। नै बे आरो फस्ला ओंख्रि जाग्रा फस्ला मैगं होनो। दा ओंख्रि जोबथारबाय मैया खानाया साननै गाहाम बुथुमनाय मैगं नालाय। आंबोखालाय आंनि माबाखौ हराखै नामा जा मोनसेल'थार माइलाय ओंखामफोरदां गारजोबथारबाय। दे सायदो दिंखिया नङा बे आरो लथा बोन्दों बे लेवा बोन्दों लथा होनो बेखौ हारसाया। बिबारखौ खायना हो गावसिनायखौ जाया। माथो बिसोरलाय मैयाबो लांदों सौखासैलायनो Hey guys, aku video kameranya gitu mulai. Oh, sampai kan?